Good morning, लोगोफोर बोरै दं बयबो? So दिनै मा जाखो? दिनै फिसाज्लाया फुङावनो सिखारनाय लोगो लोगो मबाइल नायनो बिहरबायना। बेखायनो आंबो रागा जोंनानै फुङावनो मानो मबाइल नायनो बिदों होननानै गथ'खौ रायगारबाय। एसे ज्रावबो होगारबाय। ओंखायनो दा गथ'आ गाबनानै बायहेरायाव थांगारबाय। दा बे मबाइलजों लोब्बा गोनां गथ'फोरनाव सरासनस्रायै जानाय नुनाय दा मोनसे बेमारनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बयनोबो खिन्थानो सानदों। दा नोंथांमोना बेखौ नायलां खोनासं बुजिनानै ला जाहाथे नोंथांमोननि गथ'नि फिउचारा सेभ जायो। दा मा जायो जों बयबोथ' आजिखालि बिराद बेस्थ' थायो नङा होमबा? बयहाबो खामानि थायो। दा खामानि एसे मोननांगौ होननानै जोङो गथ'फोरखौ बांसिन समावनो टिभियाव कार्टुन नायहोयो आरो आजिखालि बांसिनै जों मबाइलाव बायदिसिना बेबायदिनो गेम्सजों बेस्थ' दोनो गथ'फोरखौ कार्टुन नायहोयो। दा बेबायदियाव मोनसे गथ'फोरनाव सरासनस्रायै प्रब्लेम जायो। दा बे प्रब्लेम बुंनो माने जोङो बेमारखौनो बुंनांगोन। दा बे बेमारनि मुंखौ जोङो भार्चुअल अटिज्म होननानै बुङो। भार्चुअल अटिज्मआ एक्चुयेलि मा जों बेखौ मिथिनानै लानाया मोजां। सोरबा सासे गथ'आ हमनानै ला 1 बोसोरनिफ्राय 5 बोसोरसिम दा बेबायदि गथ'नो जोङो एखे राहे 3 घन्टा 4 घन्टा 5 घन्टा मबाइल नायहोयोब्ला सरासनस्रायै बे भार्चुअल अटिज्म मुंनि बेमारा जायो। बेबो नङादि भार्चुअल अटिज्म मुंनि बे बेमारा खालि उन्दै गथ'फोरनावल' जायो। एसे देरफुनाय गथ'फोरनावबो बियो जानो हागौ आरो आंनि साननाय बायदिब्लाथ' बियो गिदिर मानसिफोरनावबो जानो हागौ। स' फैदो बिदिब्ला जोङो भार्चुअल अटिज्मआ मा आरो बिनि लैखोनफ्रा मा फारियै जों मिथिनानै लादिनि। भार्चुअल अटिज्मनि गिबि लैखोन एबा सिम्पटमानो जाहैदों हाइपार एक्टिभिटी। दा हाइपार एक्टिभिटीखौ जों बर'आव बुंनो थाङोब्ला धोर्ज गैयैखौ बुंनांगोन। दा जाय गथ'नाव बे भार्चुअल अटिज्म मुंनि प्रब्लेमा जायो दा बे गथ'फोरा अरायबो फारखा नांनानै थाबाय थायो। निजोम सिरि जायगायाव गोबाव सम जिरायनानै थानो हायै जायो आरो खामानि मावनो बाग्रा जायो। दा बेबायदि प्रब्लेमखौ जों सरासनस्रायै नुनो मोनो। नाम्बार 2 सिम्पटम एबा लैखोना जाहैदों इनएटेनसन। दा इनएटेनसन माने गथ'फ्रा बे प्रब्लेमाव गोग्लैयोब्ला गोसो गैयै जायो। गोसो गैयै जेरै मायाव जानो हागौ फरायनायाव, गेलेनायाव, जानायाव बा जिखि जाया गावनि खामानि मावनायाव। भार्चुअल अटिज्मनि थामथि एबा थार्ड सिम्पटमखौ जोङो डिक्रिस्ड इन्ट्रेस्ट इन प्ले एक्टिभिटिसखौ बुंनांगोन। दा बे प्रब्लेमाव गोग्लैयोब्ला गथ'फ्रा गेलेनो बाग्रा जायो। उन्दै समाव जोङो हानायमानिखौ गथ'फोरखौ समजों गोरोबनानै गेलेहोनांगौ जाहाथे बिसोरनि माखासे मटर जे डेभेलपमेन्ट थायो बेफोरो जाहाथे फुल्लि ग्र' जानो हायो। प्ले एक्टिभिटिसाव गथ'फ्रा इनभल्भ थायोब्ला बिसोरनि देहाफ्रा मोजां थायो आरो बांद्राय बेबायदि गेलेनाय गैया जायोब्ला गथ'फोरा एलेहुवा जालाङो, अलसिया जालाङो, जायनि जाउनाव अबेसिटिनि प्रब्लेमबो जाहैनो हागौ आरो अबेसिटिनि प्रब्लेमा जायोब्लाथ' गोबां देहायाव बायदिसिना बेमारा बाहागो लानो हागौ। बेनि थाखायनो जों गोबाव समसिम गथ'फोरखौ बेबायदि टिभि एबा मबाइलाव इनभल्भ दोननो नाङा। फैदो बिब्दिब्ला जोङो भार्चुअल अटिज्मनि नेक्स्ट प्रब्लेमनि बागै सावरायनोसै। दा भार्चुअल अटिज्मनि नेक्स्ट प्रब्लेमा जाहैदों स्पिच डिले। सरासनस्रायै गथ'फोरा 3 बा 4 बोसोरनि गेजेरावनो रायज्लायनो रोंजोबनांगौ। दा जोङो नुनो मोनोदि जाय गथ'फ्रा बेबायदि मबाइलजों इनभल्भ थाबाय थायो, कम्पिउटारजों इनभल्भ थाबाय थायो बा टिभिजों इनभल्भ थाबाय थायो बेफोर गथ'नाव स्पिच डिले जायो। थारमाने रायज्लायनो रोंनायाव गोबाव सम लायो। दा जोङो बयबो बुंसोलायो जायफोर गथ'फोरा एसे देरबाय दाबो रायज्लायनो रोङा माया होननानै जों गथ'फोरखौ बेबायदि ताना मारियो। खिन्थु जोङो बेखौबो नायनांगोन दि गथ'आ मानि थाखाय बेबायदि स्पिच डिले जादों एबा रायज्लायनायाव थाब रायज्लायनो रोङा जादों। दा भार्चुअल अटिज्मआबो मोनसे प्रब्लेम जानो हागौ। भार्चुअल अटिज्मनि 5th सिम्पटम एबा लैखोना जाहैदों लेक अफ ससियेल इन्टारेक्शन। बेनि ओंथिया बेनो भार्चुअल अटिज्म प्रब्लेमाव गोग्लैनाय गथ'फोरा सरासनस्रायै गावखौ समाजजों सरजाबनानै दोननो हाया जायो।
दा जों बयबो मिथिगौ मानसिया ससियेल एनिमेल, जों समाजाव बयबो थानो मोजां मोनो। दा बेनि थाखायनो जोङो हानायखिनिखौ नायनांगोन दि गथ'आ जाहाथे समाजारि जायो, समाजजों गोरोबनानै थानो हायो, नङाब्ला उनाव जों आरो बेखौ आनससियेल, एन्टि ससियेल होननानै जोङो मुं सुलायगोन। दा बेनि थाखायनो जों उन्दै समनिफ्रायनो बेखौबो नोजोर होनाया मोजां, जाहाथे गथ'आ समाजारि बा ससियेल जानो हायो। दा सिक्स्थ सिम्पटमा जाहैदों मुड स्विंस। मुड स्विंसखौ जोङो बर'आव बुंनो थाङोब्ला हरखाबै गोसो सोलायनायखौ बुंनांगोन। दा जाय गथ'फोरा भार्चुवेल अटिजमनि प्रब्लेमाव गोग्लैयो, दा बिसोरनि मुडसा सरासनस्रायै स्विं जाबाय थायो। थारमाने बिसोरनि मुडा दसेनो सोलायो, दसेनो खुसि जानाय, दसेनो रागा जोंनाय, दसेनो बोराबनाय, बेफोर प्रब्लेमा बिसोरनाव जायो। दा बिसोरो गावसोरनि इम'सन्सखौनो कन्ट्रल खालामनो हायै जानाय बायदि जायो। दा बेखौबो जोङो नोजोर होनांगोन, जाहाथे गथ'फ्रा बे प्रब्लेमाव गोग्लैया। फैदो बिब्दिब्ला भार्चुवेल अटिजमनि लास्ट सिम्पटम एबा लैखोननि बागै जोङो सावरायदिनि। दा भार्चुवेल अटिजमनि लास्ट लैखोन एबा सिम्पटमानो जाहैदों डिक्रिस्ड कगनिशन। डिक्रिस्ड कगनिशननि ओंथियानो जाहैदों सेटन एबा गियान खमायलांनाय। दा जाय गथ'नाव बे प्रब्लेमा जागोन, दा बे गथ'नि कगनिशना लासै डिक्रिज एबा खमायलांगोन। दा बिसोरनाव जाखिनि रोंगौथि दं, जाखिनि सेटन दङ, बियो खमायलाङो। गथ'नि मेम'रि पावार, लार्निं केपेबिलिटि, दा बेफोरो भार्चुवेल अटिजमनि प्रब्लेमाव खमायलांनो हागौ। दा बेनि थाखायनो आं बयखौबो साजेस्ट खालामगोन, जाहाथे नोंथांमोना गाव गावनि गथ'फोरखौ बांद्राय बेबायदि टिभि आरो मबाइलजों सम बारहोआ। आं बेखौबो बुंनो थाङा दि जोङो गथ'फोरनो बेबायदि टिभि आरो मबाइलखौ नायहोनो नाङा, नायहोनांगौ, खिन्थु समजों गोरोबनानै जोङो नायहोनांगोन। आरो बेवहाय पेरेन्टेल कन्ट्रल थानाया मोजां, आरो बिमा बिफाया बेखौ गोख्रों नोजोर होनाया मोजां, जाहाथे जोंनि गथ'फोरा बे प्रब्लेमाव गोग्लैया। आं बेखौनो आसा खालामो, आं बेखौनो हास्थायो। दा बेखिनिखौनो सावरायनानै आङो दिनैनि बे भार्चुवेल अटिजमनि सायाव आंनि जाखिनि फंनैसो साननाय दङमोन, दा बेखौ नोंथांमोननि गेजेराव बुंफ्रुनानै आङो दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।